बर'नि मोनफ्रोम आफादानो गावो नङा होमबा एनडिपिआ थुख्राब्रै जालांदों एबसु पिटिसिआ जादोंमोन आरो एबसुनि कपि पेस्ट गोदान ओंखारबाय मा बिएसइउ आरो 7 जानुवारि खालि 2022 7 जानुवारि खालि आरोबाव माबा गोदान मोनसे दाबावगोननो स' बेबायदिनो बर'नि आफादफोरा कपि पेस्ट माने कपि जानानै मा होनगोन बेखौ गोदानै माने सृष्टि जाबाय माने एखे आदर्शनिनो गोदान सृष्टि जाबाय थानो नागिरो मा जों बर' हारिया बेबायदिनो नामा जों बेबायदिनो गोरोन्थि लामाजों थांबाय थासिगोन नामा स' नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय लोगोफोर मा बर' हारिनो आरोबाव मोनसे गोदान फरायसा आफादनि गोनांथि दंबावो मा एबसुआ अल बड' स्टुडेन्टस इउनियना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम सुबुंफोरा दैदेनगिरिफोरा राजखान्थियाव थांजोब्बाय आथिखालाव बिएसइउ बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना बहा दं आं नोंथांमोननो दिनै बे मोनथाम सोंथिखौ सोंदों थारैनो नोंथांमोना बे सोंथिनि एन्सारखौ कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय नोंथांमोननि राया मा नोंथांमोननि मतामतआ मा नोंथांमोना लिरबानो जाबाय नोंथांमोना थारैनो मिथिनो मोनदों 7 जानुवारि खालि आरोबाव मोनसे गोदान फरायसा आफाद दानायनि मोनसे थांखि लादों सानै सुबुङा जरदार नांदों बिथांमोना जाहैबाय मन कुमार ब्रह्म बिथाङा इएममोन सिगां बिपिएफनि समाव आरो लोगोसे बारग' एमएलए धजेन दांग्रा दा बिथांमोना मा गोबां दैदेनगिरिफोरखौ बर'नि गोबां दैदेनगिरिफोरखौ बैसोगोरा दैदेनगिरिफोरखौ पण्डितफोरखौ सानसुमैफोरखौ लोगो हमगासिनो थादों होनना जों खोनादों बहाबा लोगो हमदोंनो आरोबाव गोदानै मोनसे फरायसा आफाद दाबावनो नागिरदों जाहैबाय माने दा जि फरायसा आफाद दं अल बड' स्टुडेन्टस इउनियन दुलाराय बर' फरायसा आफाद बे लाइनाव पलिटिकेल लाइनाव थांजोब्बाय बिनि सुबुंफोरा गासैबो राजखान्थि मतलबनि थाखायसो खामानि मावग्रा जाजोब्बायनो माने फोथायजाथाव नंलानो बर' हारिनि थाखाय बे फोथायजाथाव नंलानो एबसुआ फोथायजाथाव नंलानो बिनिखायनो गोदानै मोनसे फरायसा आफाद दानांगौ आरो बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावनांगौ नोंथांमोना थारैनो हमना मोनदों जानांगौ जे एबसुनि एगेन्स्टआव माने एबसुखौ फेजेननो थाखाय एबसुखौ गादबनो थाखायसो आफादखौ बानायनाय थांदों नोंथांमोनखौ बेखिनियाव मोनसे बाथ्रा बुंगोन जुदि बबेबा मोनसे आफादा हारिनि मोजांनि थाखाय जुदि जोनोम जायोबा बै हारियाव थाखानाय हारिनि खामानि मावग्रा गुबुन मोनसे आफादखौ गादबनानै नासयनानै जोनोम जुदि जायोबा बै आफादा माब्लाबाबो मोनसे हारिनि खामानि मावनो हाया दिनै गोबाङानो साननो हागौ जे बिटिआर जानायनि उनाव एबसुआ आरो जेबो खामानि मावनो गोनां गैला बा एबसुआ जेबो खामानियाव गैलिया बिदि साननो हागौ नङा होमबा बिदि साननो हागौ सोर मा मावदों मावाखै बेखौ बिसार खालामनायनि गोनांथि एसेबां जोंहा गैया नाथाय मोनसे आफाद जोनोम जानायावबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय बै आफादा बबेबा मोनसे आफादनि एगेन्स्टआव बा बै आफादखौ गादबनो थाखाय जोनोम जायोबा बेवहाय खिन्थु जों साफ्रोम सुबुङा माबा मोनसे बुंनांगौ दं जुदि हमनानै ला नोंथांमोना सानोबा बर' थुनलाइ आफादा जेबो खामानि मावाखै बिनिखायनो मोनसे गोदान बर' थुनलाइ आफाद बानायनांगौ बिनि एगेन्स्टआव बै आफादा थिग नंला होनना गोदान मोनसे बर' थुनलाइ आफाद बानायनांगौ बे हारिनि थाखाय मोजां जागोन ना दा थाखानाय अल बड' स्टुडेन्टस इउनियना जेबो मोजां नंला गाज्रि जाजोब्बाय पलिटिकेल लाइनाव थांजोब्बाय बिदिनो बिनि एगेन्स्टआव बेखौ गादबनाय थांखिजों मोनसे गोदान आफाद बानायनाया मा बर' हारिनि थाखाय मोजां जामारगोन ना बै गोदान आफादनि एम्स एन्ड अबजेक्टिभआ मा बै गोदान आफादा बै एसेबां बोसोर बर' हारिया बिग्रायबोनायनि जारिमिनजों जुदि रुजुनानै नायोबा मा ओंथि थागोन गोबां साननो गोनां बिथिं नङा होमबा स' बिथां सानै सुबुङा बेबायदि गोदान मोनसे फरायसा आफाद दानो नागिरनायखौ आं थारैनो बुंगोन मा गोरोन्थि गावनि मतलबनि थाखाय बानायदों होननानै आं बुंगोन बे जोबोर गिदिर गोरोन्थि होनना बुंगोन मानो होनबा दा बायदियाव जोंनि दा जि फरायसा आफाद दं बेनिख्रुइ आरो स्ट्रंसिन बोलोगोरासिन आफाद बिथांमोना दानो हाया होनना गेरेन्टि लाना जों बुंनो हायो बिथांमोननि थांखिया जाबाय मा एबसुखौ दुरबल खालामनाय बिनि बादै जेबो नङा बेबायदिसो जों बुंनांगोन नङा होमबा स' दिनैनि थासारियाव बेबायदि मोनसे गोदान आफाद नाङा होनना जों बुङाखै नाथाय बै आफादा गुबुन मोनसे आफादनि एगेन्स्टआव मानो जाखो बे सबसे साननो गोनां बिथिं जे एबसुनि एगेन्स्टआव मोनसे गोदान आफाद मा गोनांथि दं बिनिथ' जेबो गोनांथि गैया ना नङा होमबा नोंथांमोना जुदि थारैनो समाजनि जोबोर मोजां खामानि मावनो लुगैदोंबा नोंथांमोना गुबुन गुबुन बिथिंबो मावनो हागोन बा फरायसा आफादाव थानानैबो खामानि मावनो हागोन स' बेबायदि बिथिङाव गोदान आफादनि गोनांथि गैया गोदान आफाद नोंथांमोना मिथिगौ बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे फरायसा आफाद दादोंमोन दाबो निरुजिराव थांनानै दं होननानै जों बुंनांगोन
बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन, नाथाय नोंथांमोना माब्ला बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि माबा नाम गन्ध खोनाफेरदों जानांगौ। बिथांमोना मा मावदों मावाखै नोंथांमोना माब्लाबा निउसाव नुयो जानो? बिथांमोननि कनफारेन्स नोंथांमोना मोनबेसे नुदों? बबे जायगायाव बिथांमोननि कनफारेन्स जानाय नुदों? बिथांमोना हारिनि थाखाय मा मावदों? दिनै बिथांमोननि नाम गन्धआनो गैया, बिथांमोननि नामखौ रावबोआनो मिथिया। बेबोथ' एबसुनि एगेन्स्टआवसो जोनोम जानाय मोनसे फरायसा आफादमोन, नङा होमबा? आरो बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टिभआनो थारमाने मोलेले। बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टिभखौ नोंथांमोना जुदि थांनानै फरायनानै नायबा नुगोन माने खोमसि। स' बिथांमोना दिनै बै एम्स एन्ड अबजेक्टिभखौ लानानै मा खामानि मावदों बिनिबो जेबो प्रुफ गैया। स' बेबायदि बिथिङाव आं बुंगोन जोंनो बर' हारिनि थाखाय एबसुनि अनगायै गुबुन फरायसा आफादनि गोनांथि गैया। सोरबाफोर जुदि गोदान आफाद सृष्टि खालामनो लुगैदोंबा बर' हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि आफाद बानाय, बायदिसिना रोखोमनि आफाद बानाय। नै जोंनि बर' उन्दै उन्दै हिन्जावसा हौवासाफोरा मा उन्दै बैसोआव हाबा जागासिनो दं, बहाबा लांखार जागासिनो दं, बेफोरखौ रैखा खालामनो थाखाय आफाद बानाय। बेफोरखौ हमथानो थाखाय स्पेसियेलि गुबुन रोखोमनि आफाद बानाय। बेबायदि खामानिखौथ' अल बड' स्टुडेन्टस इउनियनाबो मावो। बिनि अनगायैबो बे बिथिंखौल' खामानि मावनाय गुबुन आफाद बानाय। बा जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरा फरायनाया जोबोर डेमेज जालांगासिनो दं, नङा होमबा? बेफोरनि थाखाय स्पेसियेल माबा मोनसे हेल्प खालामनो थाखाय आफाद बानाय। हारिखौ फोथांनो थाखाय, हारिनि मोनफ्रोम खैफोदाव मदद होनो थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि आफाद बानायनो हायो। नाथाय थाखानाय आफादखौ गादबनो नागिरनानै मोनसे गोदान आफाद बानायनायाखि मोनसे हारिनि थाखाय माबा गनायजाथाव। स' नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर जे जोंनो बर' हारिनि आरोबाव बेबायदि मोनसे गोदान आफाद नांबावगोन नामा? आं बांद्राय नोंथांमोननो बुङा, आंनि रायखौथ' आं बुंबायानो। आंनि थाखाय मा बेयो जोबोर गिदिर गोरोन्थि। बेबायदि आफादनि खुनु गोनांथि गैया जोंनि हारिनो। आरो बेबायदि जों जुदि गोदान गोदान डिभाइड एन्ड रुल बा बेबायदि गासैबो आफादानो मोननै मोनथाम बेबायदि जुदि जाबाय थानो नागिरोबा बर' हारिया गोदोलांनो बारा सम नाङा। माने डाइजेस्ट्रास जागोन, मोनसे खैफोद गोनां खहा गोनां फोजोबस्रांनायनि मोनसे जागोन। माने बर' हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि जाखागोन, नङा होमबा? एसेबां खम सुबुं सानखो 14 लाख 15 लाख होनना जों मिथिनो मोनो बर' सुबुंफोरखौ। बेबायदियाव आफादा एखे आदर्शनि आफादानो मोननै मोनथाम जुदि जायोबा बै हारियाथ' मा गोदोनायनि लामायाव थांखागोन, बेखौबो नोंथांमोना मिथिखागोन। जोङो बर'लेण्डनि थाखाय बिग्रायबोदों गोदो गोदायनिफ्रायनो, नङा होमबा? मोनसे समाव बर'लेण्डनि थाखाय गोबां थैबायबो, गोबां माने हाथियार बमबाय। नाथाय नोंथांमोना मोजाङै साननानै नाय, बिएसिखौ सोर लाबोदोंमोन होनबा एबसुआनो मैखोम बिबानाव लादोंमोन। बेखौ एबसुआनो लाबोदोंमोन होनजायो। अबयसे एबसुआ लाबोदोंमोन होनबाल' बाथ्राया कारेक्ट जाजोबा, बेवहाय गुबुन गुबुन आफादाबो थाफागोन। नोंथांमोना मिथिगौ बिटिसि बिटिएडिखौ बिएलटिआ साइन खालामदोंमोन, नङा होमबा? नाथाय बेवहाय एबसुआ जेबो माने दायित्व गैया, एबसुनि जेबो बिहोमा गैया। बे बाथ्राखौ नोंथांमोना सानोबा गोरोन्थि जागोन। बेवहाय एबसुनि मैखोम बिहोमा दंमोन, नाथाय बेवहाय एबसुआ साइन होआखैमोन, नंगौना नङा? एबसुआ साइन होआखैमोन, बिनिखायनो मानसिफोरा सानो बेवहाय एबसुआ जेबो आखाइ गैयामोन। बिनि उनाव लाबोबाय नै दा बिटिआर। बे बिटिआरावबो एबसुआ मैखोम बिहोमा लादों। बेनिखायनो बर'नि मोनफ्रोम बर'लेण्ड बिनायनि जारिमिनखौ जों जुदि बिजिरनो नायोबा नुगोन बेवहाय एबसुनि बिहोमाया जोबोद गोबां, 90% होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। बर'नि मोनफ्रोम दाबियाव रावनिखौनो बुं, धोरोमनिखौनो बुं, कालसारनिखौनो बुं, जोंनि भाषाखौ ओइथ सिडिउलाव हा होनायनि बाथ्राखौनो बुं, फरायसाफोरनि बिजाबनि बाथ्राखौनो बुं, बर'नि मेट्रिक पासनि हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननायनि, मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननायनि बै संख्याखौ अनजिमाखौ बांहोनायनि बेलायावनो बुं, गामि गामि थांनानै मिटिं खालामनायनि बिथिङावनो बुं, गामि सांग्रांथि मेल लानायनि बिथिङावनो बुं, बर' समाजखौ जौगानो थाखाय माने खामानि मावनायनि बिथिङावनो बुं, एबसुनि बिहोमाखौ खम होननानै बुंजाया। गुबुन आफादफोरजों रुजुबा एबसुनि बिहोमाया बहुद गोबांसिन। बर' थुनलाइ आफादा बर'नि थुनलाइनि थाखाय जेसेबां खामानि मावदों, बैहाय मैखोम हेल्प खालामग्रा बर'नि आफाद दङ होनबा जाहैबाय मा एबसु। स' बै एबसुखौ दिनै जों जुदि बाङाय राजखान्थियाव साफा सानै थांनायखौ होननानै जुदि पलिटिकेल जाजोब्बाय होननानै बुङोबा गोरोन्थि जागोन। स' एबसुआ बर'नि सिनस्रि होनना बुंबाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा, आं बेखौ बुंगोन। बे जाबाय आंनिफ्राय राय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय। स' नोंथांमोना बेखौबो लिरदो कमेन्ट्सआव जे गोदान बर' फरायसा आफाद नांगोना नाङा आरोबाव बर' जातिनो, बर' हारिनो, बर' माहारिनो। जुदि नांगौबा नोंथांमोना नांगोन होननानै येस होनना लिरदो, नाङाबा न' होननानै लिरदो। बा नोंथांमोना नोंथांमोननि मेलेमजों माबा मोनसे जुदि सानस्रिजों माबा मोनसे जुदि बुजिना मोनदोंबा कमेन्ट्सआव आंनो बुजायनानै हरबानो जाबाय जे नांगौ बा नाङा।
आरो नोंथांमोन आं बेखौबो सोंगोन मा एबसुआ थारैनो राजखान्थियाव थांजोबमारबाय मा एबसुनि साफ्रोम दैदेनगिरियानो सब राजखान्थिनि लाइनाव थांजोब्बाय पलिटिकेल लाइनाव थांजोब्बाय मा नोंथांमोना बेबायदि सानो दिनैनि तारिखाव मा नोंथांमोना सानो नामा एबसुखौ नांलिया एबसुनि अनगायै गुबुन माने गोदान फरायसा आफाद नांगौ बेबायदि नोंथांमोना सानो नामा जुदि सानो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो आरो जुदि नोंथाङा अन्तरदो साननानै लादोबा बेबायदि जुदि नांगौबा नोंथाङा जाबाय सबसे गिदिर गोरोन्थिखौ सानदों आं बेखौनो बुंगोन थेंक इउ